दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसननाय सान 12 मे लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि 30थि खुंगा सावरायमेल बेहाय नोंथांनि नुजाथिनाय नोंथांनिसिम बेखौनो मिथिनो लुबैदों नोंथाङा आसामनि सासे मन्थ्रि हिसाबै जिहेतु आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमनि आहमगावआव थानाय गोथार बाथौ थानसालिनि महरा दाबो आबुं जायाखै लोगोसे बे हानि एलटमेन्टआबो रोखा जायाखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों? आसा गिबियाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गायसनथाय सानाव आं गासै बाथौ धोरोमारि सिबियारि रायजो राजाफोरनो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरो आरो सिबिनायबो जासिहरो आरो दिनैनि हाबाफारियाव फैनानै फंनैसो बिबुंथि लाखिनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बाथौ गौथुमनि बे गुवाहाटीयाव थानाय जे बाथौ थानसालि बेनि हाया अलरेडि केबिनेटआव डिसिसन जाबाय एलटमेन्टबो जाबाय आरो 8 बिगा हा बेखौ अलरेडि होबाय दा बाहाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट मन्दिरनिफ्राय लानानै दङ बेयावबो दिनै जों चिफ मिनिस्टार आरो जों WPD मिनिस्टारजोंबो रायलायबाय थानाय जा बिथांमोनहा मोनसे प्रसेसआव दंबाय थायो बाहायबो साफिसियेन्ट फान्ड होगोन बेखौल' आङो दिनै खावलायदों जे बे प्लेनिंफ्रा खुब माने एसे वर्ल्ड क्लास जायोबा मोजां आरो बेयो मोनसे मडेल जाथों गासै आसामावनो बा गासै भारतआवनो जे बाथौ धोरोम बाथौ थानसालियाव फैनोबा बेवहाय फैनाय आरो जों गुबुन गुबुन धोरोमारि अनुष्ठानफोरनि फसंथानफोरनि माखासे मडेलफोरखौबो स्टाडि खालामनानै बाथौनि थाखाय जोङो मोनसे कम्प'जिट बा कमप्रिहेन्सिभ मोनसे प्लेन एस्टिमेटनिफ्राय गोनांथि जादों बाहाय थ' DPR बानायनायफ्राव बेखौ नोजोर होनांगोन जे बाहाय जाहाथे सोलोंसालिजों लोगोसे थानसालिजों लोगोसे एक्जिबिसन आरो बेनिफ्राय बिदिनो आर्काइभ लाइब्रेरि कन्भेन्सन हल इन्टारनेशनेल कन्भेन्सन हल बे टाइपनि गासैबो एमिनिटिसफ्रा थाजोबोबा मोजां जायो। दिनै बे गोथार सानाव आं बेखौल' खावलायगोन जे सासे मानसिया जेरै मोजां मानसि जानो थाखाय माखासे आखुनि गोनांथि जायो गाज्रि खामानि दामावथों मालायनि इनाय दासानथों इसोरखौ फोथायनांगौ समाजखौ अननांगौ बेजों लोगोसेनो नाथाय मोनसे हारिया आबुं हारि जानो थाखाय गावहानो मोनसे केरेक्टारनि गोनांथि जायो बे केरेक्टारा सासे मानसिनि मरेल केरेक्टारजों एखे नङा जातिगत केरेक्टारनि बाथ्रा जातिगत सरित्रनि बाथ्रा बे केरेक्टार एबा सरित्रफ्रा जोंना दाबो मजबुत नङा जोङो सोरबा जोथोन लायाबा सोरबा बेङाबा आरोबा सोरबा जुदि हुकुम होआबा जों दाबो लेथेर फेथेर जायो नाथाय जों ओरैबादि जानांगौ जाहैबाय जेरावनाखि खुनु मोनसे हुकुम बा अर्डारनि गोनांथि गैया सोरबा बेंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु मोनसे डाइरेक्सन लानानै जों गासैबो साफ्रोमबो बर' मानसिफ्रा ओरैबायदि आत्मबिश्वासि बर' मानसि जानांगौ अब्लासो जोंनि केरेक्टार फर्मेशनाव कमप्लिट जागोन थ' बे बिथिङावबो आं खामानि मावजानो लुबैयो गोजोननाय थाबाय बयनोबो आङो साबायखर